TFDC ni kasi center or belai center kotor tini aro officially fine naifika ang khormaka oro kisa tini sromik dog bai kisa problem tongo tini teparo akoro kisa osiba tongo abrang khanaka जों सालाय दङ बरनो बाहायख्लाय जों बरमागे जों सुबिदा खालामनाय जों जतो साइमानो तिनि TFDC आगेव चलाय दंमोन किन्तु जों थांनाय 3-4 बोसोर सिगाङाव जों नुखा तिनि अ कम्पानी जों लस चलाय दङ आबो फेक्ट थांनाय 2017-18 राव आं नुखा तिनि लस नि बोसोराव कोटी 6 कोटी 7 कोटी 8 कोटी हाके लस रान खाइ दङ जों दिनै सरकार फाइमानि परेगो आने आमालो आं हिसा चेयारमेन TFDC नि आं बनो रिकवर खालामनो चेष्टा खाइ दङ तागलाय जों नुखा गत बोसोरनि आगेव 8 कोटी लस बोसोराव तागलाय जों मांखा मात्र 6 लाख लस ताबो लस जाय दङ तागलाय जों हिसाब खाइमानि जों 6 लाख 2020-19 नि अबगो ऑडिट जों नुखा 6 लाख लस ताफोर लस जाय दङ किन्तु कमै फैखा आगे जेरा तमन 8 लाख लस 8 कोटी लस और जों 6 लाख खेतय फैखा फाइनाय बोसोराव जों खागाव अब बैलेंस माने एकटा जागाव तय फैनाय जों चेष्टा खाइ दङ बियाबो जों माबुचिनाय जे चिनि और चिनि TFDC अब तो चिनि लेटेक्स रबर न बेस चिनि तले दनि कंपनी ताबो खले चिनि मैच्योरिटी थांमाने बागै चिनि मैक्सिमाम बागान रबर बागान अब मैच्योर थांखा नि 30 बोसोर 40 बोसोर रमहाय थांखा आबाङै जों लेटेक्स कम माखा बुफां बुरां थांखा साबिक बुतै कम मानो गाबोताव जों लेटेक्स अनेक कम माय दङ आबाङै चिनि प्रोडक्शन बु ब्लाइ खामयां दङ किन्तु जों बेतन तो आगे रयमा दङ सेम दं गिथिन जखनते अमते एकटा बिजनेस थाय कैसा जों नुगो जे चिनि प्रोडक्शन काबां खलाय चिनि सेल काबां खलाय चिनि इनकाम अंगि दङ नेताबो इनकाम ब्लाइ कम जों आबागै जों किसा प्रब्लेम तलाय दंखा दैबो जों नुखा जे लकडाउन नंमाने बागै चिनि काम कास इंलिया आबारबो चिनि खोक प्रब्लेम तो फर जों मैनेज खाइ दङ जों थांनाय मास 2 मास राव जों रेखा काम खायफानो जों बरनो पेमेन्ट मारिखा गाबोतो जों साइमन मते चिनि नु वाक नु पे हाय जे काम खायंखा तो चिनि प्रोडक्शन या तो फन जों चिनि श्रमिक दंलो जों बखा नारंना बागै जों बरनो विदाउट वर्क न बर जों पेमेन्ट रेखा अब चिनि खाय दं सर बै सासरामार जे रबर सेन्टर भबिष्यत बमते हे चिन्ता जाबो सासनाबादि अब बेलायखनो जों मानाय दङ जों अब चेष्टा खाइ दङ जाते अमहैते सुबुन देखायना बागै जों साइमन मते बेलाय बागान कचाम बाम कचामंना बागै अब जों अल्टरनेटिव ता जों बुफां गाय दङ अब जाते जों बैलेंस दंना बागै गेताबो जों नुखा आरो अलरेडी मैच्योर ट्री अब ते लेटेक्स रिलिया अब जों ता बुफां रागै अब बुफां जों फर्निचर जों डाइभार्ट माथायनाय अब जों चेष्टा खाइ दङ के आं खाकाव जों अब बैलेंस दबनि बागै जों आप्रान चेष्टा खाइ दङ बरमा जों माजे माजे जों चिनि कर्मी रगबाय चिनि श्रमिक रगबाय जों मालाय कौ सलायगा जों बरनि प्रब्लेम जोंबो खोनागो बर ताम प्रब्लेम गै दं आंनि जे हेसे चेयारमेन हेसे मिनिस्टार इन फरेस्ट नंगै आं आप्रान चेष्टा खालायनाय जाते चिनि श्रमिक दग चिनि लेबार रग जाते कोनो माने बराव खति उंथुं आबां लाया आबाङै जों चेष्टा खालायनाय जे जों माजे माजे मिटिं लाय दङ जेबो जों दिल्लीयाव चिटि सुइगा जों आगेव जों अनेक फान्ड मामानि अ फान्डबो जों मालियां दंखा आबांबो आं जों चेष्टा खालाय दङ जाते जोंनि एक्सट्रा फान्ड दग जों मान हांखलाय अबयस्य जोंनि TFDC जों उन्नति खालामनोबो जों चेष्टा खालायनाय